जों बयबो मिथिगौ जे दाख्लै 27 सेप्तेम्बर खालि NDFB नि गायसनगिरि आफादगिरि बिआर नाब्ला एबा रन्जन दैमारिखौ लाफानानै बिथांमोननि माखासे दैदेनगिरि आरो केडार्सफोरखौहाय मानगोनां हाई कर्टआ आरोबाव खनसे थैजासिम जेलाव थानायनि साजा फोसावो। जों बयबो मिन्थिखायो जे थांनाय 2019 मायथाइनि 30 जानुवारियावहाय बिथांमोनखौ लवार कर्ट एबा CBI नि लवार कर्टआ बेबादि साजा फोसावदोंमोन। गासै 15 आफादनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि गेजेराव 7खौ एक्विट खालामनानैहाय 10खौ थैजासिम जेलाव थानायनि साजा होदोंमोन। बेखौहाय जोङो चेलेन्ज खालामनानै हाई कर्टआव लांफिनदोंमोन, खारन बे बिजिरनायखौ जोङो सुखुखायाखैमोन बा जाफुंनाय बादि जों मोनाखैमोन, उचित बिसार खालामनाय बादि जों सानाखैमोन। बेवहाय बेखौ हाई कर्टआव एपिल खालामफिननाय जादोंमोन। हाई कर्टआवहाय बिजिरनानै थांनाय 27 सेप्तेम्बराव जि राय होबाय, बेवहाय 10नि मादाव 4खौ एक्विट खालामो, नाथाय गुबुन 6खौ आरोबाव लवार कर्टआ जा साजा होनाय बे साजाखौनो बहाल लाखियो एबा थैजासिम जेलाव थानांनायनि साजा फोसावफिनो। दा बाथ्राया जाबाय, जेब्ला 2019 मायथाइयावहाय लवार कर्ट CBI कर्टआ जेब्ला बे साजाखौ होदोंमोन, अब्ला NDFBजों सावरायनाया सोलिगासिनो दंमोन। पिस एकर्ड जाथ'वाखैमोन एबा सान्थि गोरोबथाया जाथ'वाखैमोन। बेनि उनाव साजा होबाय, जेलाव थानांबाय। जेलाव थानाय समावनो आसाम सोरखार एबा स्टेट सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारा बिथांमोनजों एकर्ड खालामो एबा गोरोबथा खालामो। गोबाङा बुंनो नागिरो जे कनभिक्ट जानाया बेयो आयेननि गेजेरजोंनो थांथारगोन। अब्ला बेबो मोनसे सोंलु एबा आयेनाव बेबो दोङो जे कनभिक्टेड मानसिजों एबा कनभिक्ट जानाय मानसिजों सोरखारा खुनु खामानि मावनो हाया। कनभिक्ट जानाय मानसिजों माबादिहाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बोरैहाय गोजोन गोरोबथाखौ खालामखो? अब्ला पिस एकर्डनि गोजोन गोरोबथानि ओंथिया बहा थाखो? दिनै NDFBआ हाथियार लानानै जि सोमावसारनाय बर' हारिनि मोन्थाय गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय नासयनाय, नाख्रेबजानाय, सोबख'जानाय बेफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय बे सोमावसारनायखौ सोरखारा एक्न'लेज खालामदों, स्वीकार खालामदों, खालामनानै बुंदों जे बिसोरो गुबुन टेररिस्ट संगठन बादि नङा, जे बिसोर गावसोरनि मोन्थाय दङ, बेनिखाय बेबादि आखायाव हाथियार लानानै बेबादि खुद्रिखांदों। आरो बेनिखायनो एक्न'लेज खालामनानै सोरखाराबो सिज फायार खालामदों आरो NDFBनिफ्रायबो सिज फायार खालामदों। बेनि उनावहाय सावरायनाया जागायजेननो थाखाय, सावरायनायखौ लांनो थाखाय इन्टारल'किटर एपइन्टमेन्ट होदों। अब्ला बिनि उनावहाय सावराय फैनानै जेब्ला एकर्डआ जायो, अब्ला बे एकर्डखौ खालामनायनि उनाव जायफोरनि सोमावसारनायखौ एक्न'लेज खालामनानै स्वीकार खालामनानैहाय बिथांमोनजों एकर्ड खालामबाय, अब्ला बिथांमोनखौ आरो जेलाव दोनफिननायनि बाथ्राया बहा थाखो? दिनै जों बेखौ बुंनो सानो, जों साननो बाध्य जादों जे दिनै जि कर्टफोर दङ, हाई कर्टआनो जा लवार कर्टआनो जा, बेफोरो पलिटिक्सनि बारगा नङा। जों सानदोंमोन उदाङै बिसार खालामनो हायो, नाथाय जों जि नुबाय उदांथि गैया। बेयावहाय पलिटिकेल इन्टारफेरेन्स जायो, राजखान्थियारि बेयावहाय आखाइ फोलावनानै बेयाव खामानि मावहरो। आरो जों बेखौ बेल' नङा, नोंथांमोना हयथ' मिन्थिया जानो हागौ बा जोंनि रायजो राजाया मिन्थिया जानो हागौ जे माबादिहाय 2020 मायथाइयाव एकर्ड खालामनो थाखाय बिथां NDFBनि फाउन्डार प्रेसिडेन्ट DR नाब्लाखौ जेलनिफ्राय बोरै लानानै थांनाय, बेखौ हयथ' गोबां रायजो राजायानो मिन्थिया। बेयावबो ओइखालि जुदि सोरखारा इन्टारफेरेन्स खालामामोनब्ला, सोरखारा गोहो बाहायामोनब्ला मालाबाबो कनभिक्टेड मानसि सासेखौ बिदि लांनो हायामोन। आरो जुदि बेयाव बिदि खालामनो हाबायब्ला नैबेयाव आफ्टार एकर्ड मानो सोरखारा बेयावहाय गावसोरनि हट इच्छा मोनसे दिन्थिनो हायासै? 2020 मायथाइयाव सोरखारा हरखाब आंखौ 21 जानुवारि खालि फन खालामनानै बुंहरबाय, तपन डेका IBनि जइन्ट डिरेक्टर बे समावहाय, जे अञ्जलि তোমালোকৰ এডভকেটক কোৱা ৰঞ্জনৰ কাৰণে বেল ফাইল কৰিব লাগে। মই আগতেই কৈছোঁ ৰঞ্জনৰ অবিহনে চুক্তি নহয়।
रन्जन गैयाब्ला बे सुक्तिया जानो हाया बेवहाय आं बेखौ खालाममारबाय नोंसोर इमिडियेट नोंसोरनि एडभकेटखौ बुंदो बेल फाइल खालामनांगौ कोर्टआव आं जोंनि एडभकेटखौ बुंहरबाय ओइखालि जोंनि एडभकेटआ गुवाहाटीयाव गैयामोन कार्बि आंलंआव थांदोंमोन बेनि उनाव बै समनि चिफ मिनिस्टार सनवालनि सर्बानन्द सनवाल बिथांनि लिगेल एडभाइजार शान्तनु भरालिया फन खालामलायना बुंबाय बायद' हुनकाले करक आं होनबाय जोंनि एडभकेटआ गुवाहाटीयाव गैया जिखि जाया ओइखालि बिथाङा हराव सफैबाय एडभकेटआ बिनि अखानायै बिथाङा होनबाय आं दिनै सम लानांगोन बेल पेटिशनखौ आङो बानायनो नांगोन स' 22 तारिखआव बेखौ बिथाङा प्रिपेयार खालामनो थाखाय सम लाबाय जोंनि एडभकेटआ 23 तारिखआव एबा 23 जानुवारियावहाय बेखौ कोर्टआव साबमिट खालामबाय बेल पिटिशनखौहाय बिनि उनाव 24 जानुवारि 24 जानुवारियावहाय हियारिं उथिबाय फुं बाहागोआवनो हाइकर्टआव हाइकर्टआ बुंबाय जों बेल होनो हाया सोरखारा जुदि माबाफोर लेखाफोर हरोब्ला सोरखारा जुदि माबाफोर बुंहरोब्ला इन्सट्राक्सन होयोब्लासो जोङो बेल होनो हागोन होननानै बेनिखाय दिनैनि थाखाय बे हियारिंखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय फैगौ समबार खालि आरो हियारिं लाफिननाय जागोन बेनि उनाव बे खौरांखौ आंखौ खोन्थाहरबाय एडभकेटआ जे নহ'ल बेलটো सरकारे बोले किबा कागज पत्र দিব লাগিব सरकारे बोले किबा इन्सट्राक्सन দিব লাগিব তেতিয়াহে হ'ব सोरखारा इन्सट्राक्सन हरबासो जागोन आं लोगो लोगो आइबिनि जइन्ट डिरेक्टर तपन डेकाखौ फन खालामबाय जे এনেকুৱা কথা बेल নহ'ल আপোনালোকে बोले किबा कागज দিব লাগে हेतु दिलेহে হ'ব बे बागदावखांबाय आं सोमबारলৈ पिसुवाले सोमबारলৈ आको हियारिंটো হ'ব बे सोमबारे केই तारिख आं 27 एटुটো নহ'ব 27 तारिखे आमी कामটো কৰিम बुलियै भाबिछु 27 तारिखआव जों खामानिखौनो मावगोन सानदों से बिदिबाथ' जानाय नङा आंनो नोंथांमोना मा मावनो हायो नोंथांमोननि खोथा बोरै मावनांगौ आं खबरखौ होनांगौ होबाय आरो बिथिं आङो चिफ मिनिस्टारनि आसामनि चिफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजार शान्तनु भरालिनोबो एखे आं रादाबखौ हरबाय बिदि सोरखारनिफ्राय जुदि माबा मोनसे इन्सट्राक्सन फैयाब्ला बेल होआ होनबाय नंगौ नामा जों माबा मोनसे खालामनांगोन बिनि उनाव बिपिएफनि गोबां लिडारफोर आदा नाब्लामोनखौ लोगो हमनो थाखाय जेलाव थांनो फैदोंमोन ओइखालि आंखौबो लिंहरबाय जेलाव नोंथाङाबो फैनांगौ होननानै आंबो थांबाय स' 1 बाजिनिफ्राय 3 बाजिसिम आं जेल सिङाव फनखौ बाहेराव दोननानै लांनो मोना गारियाव दोननानै आं जेल सिङाव दङ जेलनिफ्राय 3 बाजियाव जेब्ला ओंखारनानै आं फैनानै आंनि फनखौ लाबाय आखायाव नुबाय जे गोबां मिस कल आइबि तपन डेका बिथांनिफ्राय आरो सीएमनि लिगेल एडभाइजार शान्तनु भरालिनिफ्राय आं शान्तनु भरालि बिथांखौ सिगाङाव कल खालामबाय अब्ला बिथाङा होनबाय रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनो गोसो गैया नामा नोंथांमोना जोंखौ मानो इगनर खालामदों आंनो मानो बेबादि बुंदों अब्ला होनबाय नोंथाङाबो फन दैखाङाखै जों बेसेबां फन खालामदों नोंसिनि एडभकेटआबो फन दैखाङाखै बेसेबां जों कल खालामदों आं होनबाय एडभकेटआ सानाव फन हमनो असुबिदा खारन बिथाङा कोर्टआव दङ साइलेन्टआव दोनो बिसोरो कोर्टआव थानायाव फन लाया आरो आं जेलाव दङमोन आदाखौ लोगो हमनो थाखाय माखासे आलासि फैनाय स' आं बिसोरजों दङमोन नों मिथिखायो जे आं फनखौ सिङाव लांनो हाया अब्ला बिथाङा बुंबाय जे सेन्ट्रेल सोरखारनो रन्जन दैमारिखौ नांथारगौ बेवहाय सोरखारनिफ्राय जि मावनो गोनां बेखिनिखौ मावनानै हरजोबबाय आरो दा नैथि खेबनि थाखाय 3 बाजियाव दा हाइकर्टआव रन्जन दैमारिनि बेलनि हियारिं जागोन नों जेराव दङ जेरै दङ नों हाइकर्टआव दानो थांदो आं फुंनिफ्राय जेबो जायाखैमोन जानो जिरायहांदोंमोन हटेलाव आरो बेखौ आङो जाया लोङा खारनानै आङो हाइकर्ट फारसे थांबाय हाइकर्ट मोननो 5 मिनिट थाब्लानो एडभकेटआ आंखौ फन खालामना बुंबाय बेला जाबाय 4टाव बेनि उनाव बेलखौ जों नुवाखै बेल कपिखौ जों नुवाखै भार्बेलि अर्डार होबाय बेखौ टाइप खालामनाय लिरगौ मानि मागौ मानि कोर्टआनो बन्द जाबाय 7टाव जोंनो बे कपिखौ होबाय नायब्ला नुबाय जे बेयो इन्टारिम बेल जिखि जाया आं बेयाव मा बुंनो नागिरदों जे दिनै सोरखारा गोसो खालामोबा बेखौ दिहुननानै लानानै थांनो हायो एकर्डनि थाखाय अब्ला नैबेयाव आफ्टार पिस एकर्ड गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव गिव एन्ड टेक forgive and forget mutual understanding for the interest of the peace political bondi बिथांमोना political prisoner बिथांमोना साधारन ओरैनो गुबुन खयदी बादि नङा गुबुन क्रिमिनेल बादि नङा दिनै NDFB नि जेसेबां दङ 60 निख्रुइबो बारा जिखिनि दङ all are political prisoner जायखि politically खालामनो हायि जेबो गैया
बेयावहाय सोरखारनि हट इच्छा मोजां साननाय लुबैनायल' थानांगोन खिन्थु जुदि गासैखौबो हिसाब निकासल' खालामोब्ला गावबा गाव गोहोआव जनायनि माबेखौबा लानायनि लायैनि मोननायनि मोनिनि खहा जानायनि जायनि जुदि हिसाब खालामोब्ला मालाबाबो बेयो पलिटिकेल इच्छाखौ दिन्थिनाय जाया एबा राजखान्थियारि जिथु मोजां दिन्थिनांगौ बेखौ दिन्थिनायखौ जोङो मालाबाबो मोननो हानाय नङा आरो बे केसाव बेनो जादों दिनै आरो बिदिबो जाबावदों जे जों मिन्थिनायाव सासे मानसिनि हियारिंखौ मोनसे केसनि हियारिंखौ सानसेयाव खनसेल' लानो हायो माबोरै ओइखालि खननै लानो हाखो सेन्ट्रेल सोरखारा बुंहरबाय नालाय स्टेट गभर्नमेन्टआ लुबैबाय नालाय सासे मानसिनि बेल हियारिंखौ 24 जानुवारियाव 2020 नि 24 जानुवारियाव खननै लानो हाबाय बेबोथ' आयेन बेरेखा बिनिख्रुइ आरो इन्टारेस्टिंआ जाबाय अखानायै 25 जानुवारि 4th सैटरडे हलिडे कोर्ट बन्द ओइखालि मा खालामखो चीफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजार शान्तनु भराइलिया गावनो कोर्टआव जोंजों दंफैयो 2 बाजिसिम कोर्ट बन्द नाथाय कोर्टनि तालाखौ खेवहोनानै न'निफ्राय जाजखौ लानानै फैनानै आदानि बेल बन्द लादों मोनसे बेल बन्दखौ सिबिआइनिखौ जाजनि न'आव थांनानै बेल बन्द लाहोदों आरो माखासेखौहाय बन्द कोर्टखौ ताला खेवहोनानै जाजखौ न'निफ्राय लानानै फैनानैहाय मा खालामदों बेल होहोदों स' गभर्नमेन्ट कैन डु एभ्रिथिं दे कैन डु एभ्रिथिं इफ दे वान्ट बिसोर लुबैब्ला गासैखौबो खालामनो हायो बन्द दिनाव सोरखारि चीफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजारा कोर्टआव थाफैलायनानै जोंनाव फट' दङ बिथाङा जोंजों 2थासिम थादों बिथाङा ओरैबो होनबावदों जे जों गोसो खालामब्लाथ' बेफोरखौ बेल लायालासिनो लांनोबो हायो बेबादिबो होनबावदों बिथाङा आं जेब्ला होनदों जे बिथाङा बाग्लायबाय दे 1था जाबाय 1.5था जाबाय 2था जाबाय जायाबो जाया अब्ला आं होनदों सोनो इजि शान्तनु खिन्थु दिहुननो बेसेबां गोब्राब नाय होनदों नाय जोंथ' इच्छा खालामोब्ला सोरखार हिसाबै जोङो बेल सेल लायालासिनो लांनो हायो खिन्थु मानसिफ्रा गाज्रि बुंगोन बेयावहाय जोङो बेल लादों बेबादि खोथाबो बिथाङा ओइखालि बुंदों ओइखालि बे केम्पासाव आंल' गैयामोन जोंनि बेल बन्द लानो थाखायनो 15 जनसोनिबो बारा मानसि थांनाय फुंनि 5टायावनो थांदों गामिनिफ्राय थ' बेबादिहाय जोंनि कुइसना बे जे जेखौ इलिगेल होननानै मिथियो बेखौ जुदि सोरखारा इन्टारफेयार खालामनानै सोरखारा आखाइ होनानै जुदि कोर्टनि गासैबो खामानिखौ मावहोनो हायोबा नैबेखौ एकर्ड खालामनायनि उनाव मानो हायाखसै बख'नो जों बेखौ खालि रोखा जे दिहुननो गोसो गैया नङाब्ला बेखौ दिहुननो हायि खुनु खोथा गैया दिनै सोरखारा होनाय जिखिनि सर्त कन्डिशन बेखौहाय एनडिएफबिआ मावफुंजोब्बाय जे नोंथांमोना नुब्लाबो नुवाब्लाबो बेखौ बारगेन खालामनो हाला सहि होनांगौ सहि होबाय बेनि उनावहाय हाथियार गथायनांगौ हाथियार गथायबाय आफाद सिफायनांगौ आफाद सिफायबाय केम्प सिफायनांगौ केम्प सिफायबाय गासैबो कन्डिशनखौ सर्तखौ एनडिएफबिआ मानिजोब्बाय फालिजोब्बाय खिन्थु सोरखारा गावसोरनि कन्डिशनखौ फालियाखसै जेब्ला राजखान्थियारि भाबे मोनसे समस्याया समाधान जायो राजखान्थि भाबे गासैखौबो नायनांगोन बेखौ दिनै साधारन क्रिमिनेल बादि नायनानै बिसोरहा केस दङ मा दङ होनब्ला जानाय ना बेफोरखौ मिन्थिखानानैनो सोरखारा सावरायदों हाथियार लानानै जेब्ला ओंखारगोन हाथियार लायाब्लाबो आन्दोलन खालामोब्ला मालाबा मानसि थैनाय मानाय बेफोर जाखायो आनखि डेम'क्रेटिक मुभमेन्टआवबो मानसि थैयो आरो बिसोरनियाथ' आलादा खोथा बेखौ मिन्थिखानानैनो मानि थाखाय खालामाखसै मानि थाखाय बिटिआर एकर्डनि क्ल'जआव बिथांमोनखौ जेनेरेल एमनेस्टि होनाय दफाखौ लाखियालासिनो मानो दैखांखो जि दफाखौ एनडिएफबिआ साबमिट खालामनाय चार्टार अफ डिमान्डनि 19 नाम्बाराव दङमोन बेखौ बोरै उथायखो इन्टारलकिटरजों जेब्ला फाइनेल जाहैबायमोन बे दंमोन माब्रै उथायखो थ' जों नुयो जे बे फार्स्ट ट्रेक होनाय बेनि उनाव इन्टारिम बेल होनानै दिहुननानै लांनाय बेनि उनावहाय एनडिएफबिफोरखौहाय एसे आन्दोआव दोननानै मेम'रेन्डामखौ बानायनाय मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्ट जेराव साइन होगोन बेखौ बानायनाय बेफोर गासैबो प्रि प्लानखा जाहाथे एनडिएफबिखौ साप्रेस खालामनानै दोननो हायो सोरखौ सोरबाया जाहाथे गोजौआव थांनो हायो आरो बेयावहाय गोजौनि दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय मोनसे सिमां
दिनै जोंनि सोरबा सोरबा दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि सिमांखौ जाफुंहोनो मोनसे सिमां मोनसे राहा लामा बेबादिहाय गासैबो खालामबाय अब्ला हारिनि थाखाय सोर सानगोन गुबुनाथ' सानखाया जोंनि दैदेनगिरिफ्रा सानाब्ला गुबुना बोरै सानगोन जों गासैखौबो नुदों क्लियार दिनै रायजोनि सिगाङाव बै समाव सोर चिफ मिनिस्टारमोन बिनि उनाव सोर चिफ मिनिस्टार जानो लुबैनाय आसामनि बिथाङा जोंनि बिटिसिआव जाय दैदेनगिरि जाय चिफ दंमोन बिथाङा थाब्ला सापर्ट मोनगोन ना मोना बेफोरखौ नायखाजोबनानै थाराथारि जोंनि बिटिसिनि इलेक्शना मार्च मासाव जागोनखाय जानुवारियाव जिखुनु प्रकारै लुबैहोनानै फाव फान्दायनानैहाय एग्रिमेन्ट खालामनानै जिखुनु प्रकारै जोंनि बिटिसिआव खर' सोनाय बेनिफ्राय जोंनि जि मोननाय बेखौ सिलिंखार खालामनाय आरो बेबादि जि हास्थायनाय गुबुनारिनि बेयाव जोंनिया आखाइ होबाय बेयाव गाब्र'नानै लानानै दिनै जों गावजों गाव हाद्रि सारलायलायबाय थादों दिनै गावजों गाव जोङो असन्तुष्ट मानि थाखाय आं नङा सोरबाया बुङा खिन्थु रायजोआनो बे खोथाखौथ' बुंगासिनो सानफ्रोमबो जों ससियेल मिडियायाव नुयो मानो सन्तुष्ट मोनाखै खारन बर'आ जि लुबैदोंमोन बे जाफुङाखै दिनै पलिटिकेल सल्युशन जायोब्ला पलिटिकेल क्रिमिनेल्सफ्रा पलिटिकेल प्रिजनार्सफ्रा जेलनिफ्राय गजोबनो नांगौमोन आरो बेनो एक नम्बर सर्त जानांगौमोन एनडिएफबिजों जेब्ला सुक्ति जायो खिन्थु थाङै थुङै जों नुबाय जे एनडिएफबिआ माने नाम्बार वानाव थायासै नाम्बार वानाव थाहैबाय गुबुन संगठना लिड लाहोबाय सोरखौबा आरो बेखौ खालामदों गोजौनिफ्राय डिजाइन मथे खालामदों बे फास्ट ट्रेक होनायनिफ्राय लानानै एकर्ड इलेक्शन बा बेबादिहाय जोंनि 6 शेड्यूलनि पावार कार्टेल एभरिथिं वाज डिजाइन वेल डिजाइन प्रि प्लेन खालामखानानै बानायनाय खिन्थु जोंनि मानसिया हमदां हायासै जोंनि मानसिया स्टाडि खालामा जोंनि मानसिया गोथौहै साना जायनि थाखाय दिनै गाब्र'नानै सिखांफिननायनि लामा जों नुहुराखै दिनै पिस एकर्ड जानानै जायखौ होनहरदों जे विदाउट रन्जन दैमारी देयर कैनट बी एन एग्रीमेंट बिदि बुंहरलायनायनि उनाव दिनै जाय गैयाब्ला पिस एकर्ड जायालायनो दिनै बेखौनो आरो जुदि सोनानै दोनफिनबाय थायोब्ला मा जागोन एटलिस्ट जों रेहाय नागिराखै खालास नागिराखैमोन जों सानदोंमोन एटलिस्ट दिनै लवार कर्टआ जुदि सोरखौबा फासि होयोब्ला हाइ कर्टआव थाङोब्ला बेखौ लाइफ होनानै दोनो फासिनिफ्राय रेहाय होनानै लाइफ साजा होयो थैजासिम साजा थ' बेबायदिहाय लाइफ होदोंब्ला अन्तत 12, 14, 10, 15 बेफोरबायदि बोसोरसिम जों बोख्लायगोन सानदोंमोन साजाखौ साजायाथ' मोनखाबाय साजा मोनालासिनोथ' खालास जानायानो जाया दिनै गोबाङा बेयाव थानाया 12 बोसोर 13 बोसोर सोलिगासिनो दङ साजा लागासिनो साजा गैयालासिनोथ' रावबो खालास मोनखायामोन बे ओरैबायदि मोजां सुबिदामोन जोंनि बिटिसि सोरखारनि थाखाय स्टेट सोरखारनि थाखाय सेन्ट्रेल सोरखारनि थाखाय जे जों हाइ कर्टआव एपिल खालामदोंमोन अब्ला बे हाइ कर्टनि एपिल खालामनायाव सुबिदा लानानैहाय साजा होनायबो जागोन आरो ओंखारनाय दिहुननो हानायबो जागोन आरो पिस एकर्डखौबो अनार होनाय जागोन बेबादि बिसोरनो मोनसे बोसोर हमना होनानै सोरखौबा 10 बोसोर सोरखौबा 12 बोसोर सोरखौबा 14 बोसोर हमना होनानै केसखौ फोजोबना दोननो हायोमोन आरो बेखौनो बयबो हास्थायदोंमोन आरो बेनो जानांगौमोन खारन पलिटिकेलि एकर्ड जादों नङाब्ला पिस एकर्डआलाय मानोमोन पिस एकर्ड खालामनो सिगनेसार होनो दरखारानो गैयामोन एनडिएफबिनिफ्राय दिनैबो जुदि 60 जन 70 जन जेलावनो थानाङोब्ला पिस एकर्डनि मा ओंथि थाखो बे पिस एकर्डआवथ' माबा मोनसे थानांगौमोन दिनै मानि थाखाय हिनियास नन हिनियास केस फैखो बेयाव मानि थाखाय डिफारेन्स मोननै डिफारेन्सियेट खालामनाय जागो अल द केसेस आर बुंनो थाङोब्ला हाथियार लाना संगठननि बयनिबो केसा हिनियास जाखायो बेखौ मानो बिदि फागो खालामनाय जाखो बेयाव मानो क्लियारलि लिरनाय जाखो जे एक्जिस्टिं सिस्टेम मथे एक्जिस्टिं ल मथेसो हिनियास केसखौ सायनाय जागोन होननानै बेयावनो लिरना लाबोखाबाय दैट मिन्स देयर इज नो एमनेस्टि क्षमा होनायनि बाथ्रा गैया आरो गैयाब्ला कनभिक्ट जानाय मानसि दोनमोन थाथोंमोन थैजासिम मानोथो सहि खालामनाय मानोथो लांनाय मानोथो एग्रिमेन्ट खालामहोनाय आरो जुदि बिथांमोनखौ लानानै दिनै दियारनाब्ला बिथांमोनखौ जुदि बे सुक्तियाव लाफादेरामोनब्ला दियारनाब्ला बिथांनि जुदि सिगनेचार लायामोनब्ला जों दा दिनै बुंनांगौ जेबो गैयामोन जा साजा होयो होथोंमोन जेसेबां थानांगौ थाथोंमोन जोंहा बुंनांगौ गैयामोन जोंहा बुंनांगौआ बेनिखाय जादों जे
there was an agreement which is called peace agreement आरो बिनिखाय जों दिनै बुंनो बाध्य जादों आरो जों आं गासैखौबो बुंखांबाय जे सोरखारा इच्छा खालामनानै सोनानै दोनदों बेयाव सोरनिबा स्वार्थ पुरन खालामनो थाखाय सोरनिबा मोननाय मोनिनि हिसाबनि थाखाय बेखौ खालामदों नङाब्ला बै समाव सानसेयावनो सासे मानसिनि खननै बेल हियारिं लानाय बन्द दिनाव थाला खेवनानैहाय जेरै न'निफ्राय जाज लाना फैनानै बेल बन्द लानाय बेफोरखौ नायनानै जों बुजिनो बाखि गैया जे सोरखारा कर्टआव आखाइ होयो इन्टारफेयार खालामो आरो नैबेयावबो खालामनो हागौमोन जों जोंनि बिटिआरनि मानव गेदेर CEM खौ आं खबर होयो जेब्ला हियारिं जागोन आं मेसेज लिरनानै हरो MLA लरेन्स इस्लारि बिथांनो आं मेसेज लिरनानै हरो सिगांफोराव बहुद डेट थांबाय थाबाय बेनिखाय आङो गेजेराव लिरासै लास्ट जेब्ला जानोसै हियारिंआ एपिल हियारिंआ फाइनेल हियारिं जानोसै अब्ला आङो 21 मार्चआव आं बिथां सानैनो आङो आंनिफ्राय मावनांगौखौ माने इनफरमेशन होनांगौखौ आं होदों गोबाङा बुङो आंहा अहंकार दङ आं लिडारफोरखौ कन्टेक्ट खालामा आं खालामो आनखि CEM जानायनि उनाव प्रमोद बर'खौ आं लोगोबो हमदों गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आदामोननि बे केसखौ लानानैनो बिनि उनाव आं दाख्लै 21 मार्चआव बिथांनो लिरहरदों आं मेसेज हरदों जे आदाजों लोगोसे जाखिनि CBI केसाव दङ बिथांमोननि फाइनेल हियारिंआ जासिगोन आं लरेन्सनोबो लिरदों सानैबो आंनो जेबो रिप्लाइ होआखै नायनानै दोनदों बिनि उनाव प्रमोद बर' बिथाङा गावसोरनि काउन्सिलखौ एबा एडभकेटखौ बुंदों बिसोर एडभकेटआ आंजों कन्टेक्ट खालामदों बिथांमोना जोंनि एडभकेटखौ लोगो हमनो नागिरदों आं एपइन्टमेन्ट लानानै होदों आं गुतै घटनाखौ बुंदों मा खालामनायनि राहा दङ बिथांमोनखौ दिहुननायनि राहाखौ जों जिहेतु जोंनो जोंनि एडभकेटफ्रा साजेसन होयो बे मथे आं बिथांमोननो बे मेसेजखौ होदों बिथांमोना जोंनि एडभकेटखौ लोगो हमदों आं बुंदों जोंनि एडभकेटआ बुंदों जे जोंखौ लोगो हमस्लायस्लाय CBIनि एडभकेटखौ लोगो हमबा साबसिन सोरखारखौ लोगो हमबा साबसिन सोरखारा एपइन्टमेन्ट होनाय एडभकेट जेनेरेल दङ बेखौ लोगो हमब्ला साबसिन खारन जोंनि एडभकेटआ सोरखारि पक्षनो खुरांखौ खेवनानै खिन्थाखाया खारन सोरखारजोंसो केसा जादों नालाय बे बिसोरनि एथिक्स बिथांमोना क्लियारलि बुंदों जों जि बुंनांगौ अनजलिनो बुंगोन NDF बिनिफोरनो बुंगोन खिन्थु जों गुबुननो बुंनो हाया थेवब्लाबो कर्डियेलि रायज्लायदों थ' आं कमिउनिकेसन खालामाखै नङा खालामदों बिनि उनाव बिथांमोननि एडभकेटआ हियारिंफोराव हाइकर्टआव थाहैनानै खोनासंहैदों जोंनि एडभकेटफोरजों रायलायबाय थादों फन खालामनानै माब्ला मा जागोन मिथिगासिनो थायो खालि भार्डिक्टखौ मा थारिखआव होगोन बेखौ सिगाङाव मिन्थिखाया सिगांखालि हरावल' मिन्थियो जों 26 तारिख हराव मिन्थिदों ओमफ्राय 27 तारिखआव जादों थ' खिन्थु जाजमेन्टआ जासिगोन केसा क्लोज जाबाय 23 आगस्टआव बेफोरखौ बयबो मिन्थियो पेपाराव होदों टेलिभिजनाव ओंखारदों केस क्लोज जाबाय होननानै बेफोर समाव रायलायनायनि सुबिदा दंमोन ओरैबायदि सुबिदा लानो हायोमोन सोरखारा आरो रंजा बाजा बयबो सान्थि खुसियाव थानो हागौमोन दिनै असान्थिखौ बन्द होग्राफोरखौ लाबोदों होनब्ला मा जानो जायफ्रा बे बिसारावहाय जेबो रल लायासै बिथांमोनासो सान्थिखौ लुबैयाखै नङाब्लालाय बोरै जानो दिनै जोंनि लिडारफ्रा बुंदों दुखु मोनदों जों दा स्टेटजों सेन्ट्रेलजों रायलायगोन मा खालामनो हायो खमायनो हायो खोमा साजाखौ गासैबो जोब्बाय आसामाव स्टेटआव जोंहा खालामनो हानाय जेबो गैला हाइकर्ट वाज द लास्ट होप हाइकर्टनि उनाव जों थांनो हाला दिनै हाइकर्टआवनो जुदि इनफ्लुयेन्स खालामनो हायाखै हाइकर्टखौनो जुदि बुङाखैब्ला दिनै जोंनि लिडारफ्रा सुप्रिम कर्टआव जोङो केसखौ लांफिनोब्ला सुप्रिम कर्टआव सोरखौ बुंनानै दिहुनहोगोन माबा आसा दङ जानो पिस कर्टनि बागै आसाम सोरखारा बांसिन मिथियो आसामनि मोनफ्रोमबो कर्टआ बांसिन मिथियो आसामाव मा पिस कर्ट जानाय सुप्रिम कर्टआ बेसेबां मिथियो दिल्लीयाव थानाय थ' जेराव जों हागौमोन बेयाव रायज्लायनो खाबु लायाखसै बेयावहाय बुंनो खाबु लायासै दायो अखा हाखांनानै खफ्रि हमनो नागिरबा बोरै जानो जोंनि मानसिफ्राथ' दा एसेबां जाम्बा जाम्बि जानानै गैया जे जेराव भार्डिक्ट होखांबाय फाइनेल जाजमेन्ट होबाय बिसार जोब्बाय बिनि उनाव रायलायनानै बोरै दिहुननो आरो जुदि हायोब्लाथ' बे वेल एन्ड गुड जों साब्बास होगोन जुदि कर्ट गैयालासिनो दिहुनना लाबोनो हायोब्ला स्टेटजों सेन्ट्रेल सोरखारजों रायज्लायनानैनो जों साब्बास होगोन जों खुलुमगोन बेखौ खालामोब्ला खिन्थु जास्ट रायजो राजाखौ गुसु खालामनो थाखाय दावराव दावसिखौ थान्दा खालामनो थाखाय जुदि ओरैनो जों दुखु मोननायखौ
जोंबो फोरमायो जों मावगोन नाजागोन आगोलनिफ्रायथ' बे खोथाखौ बुंबोबाय थानाय बेनिखायनो जोंहा हपबो दङमोन बेनिखायनो जोङो खबरबो होदोंमोन बिसोर रायलायगोन बिसोर माबा मोनसे खालामगोन होननानैनो मिन्थिहोआब्ला जोंहाबो अयनाय जागोन बेनिखायनो खिन्थानाय जादोंमोन रायज्लायनायमोनब्लाथ' हदिसा थानायमोनब्लाथ' दिनै जों आरो दिनै बे प्रेस मिटखौ लानो गोनां जायामोन मैया बन्द डिक्लेयार होनो गोनां जायामोन बर' रायजोआ गाबनो गोनां जायामोन बेनिखाय गासैबो खोथाखौनो सा बुंनानै हारिखौ जुदि खोमसिजों नाथ्रोदहरबाय थायोबा जोंनि इयुन जेनेरेशना बेखौ रावखौबो निमाहा होनाय नङा दिनै जि अबस्थायाव जोङो दोङो सान्थियाव बे अबस्थायाव लाबोनायनि थाखाय जायफ्रा जुजिबाय जायफ्रा थै होबाय जिउ होबाय बिसोरनि जिउमाया खिन्थु जोंखौ सान्थियाव थानो होनाय नङा बेनिखाय जों एपिल खालामो मा राहा दङ बे सम्भब नंथावा राहाया थेवब्लाबो जुदि नोंथांमोना हागोन सानदोंब्ला स्टेट गभर्नमेन्टजों आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायलायनानै बेखौ दायित्व ला आरो दिनै फेमिलि मेम्बारजों रायलायनानै आवगायगोन रायजो राजाजों बिभिन्न संगठनजों रायलायनानै आवगायगोन दिनै सानथाम जाबाय जोंखौ फन मोनसे खालामनानै दुखुनि समाव खबर लायाखै मिडियायाव बुंदों न'खरनिफोरा निराश जाथों जों न'खरनि होननानै लाया दिनै आदा नाब्लाया आंनि न'खरनि थाखाय मावाखै आंनि न'खरनि थाखाय बिथाङा NDFB साख्रि मावाखै फैसा खामायाखै बिथाङा हारिनि थाखाय खस्थ' लादों बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावदों हारिनि थाखाय नागारसारदों न'खरनि थाखाय मावाखै बिथांनि जेलाव थानायाव दाख्लैनि जि बार्डिक बेयाव बर' हारियासो बांसिन दुखु मोनदों बेवहाय बियो जोंनि फेमिलिनि मेटार नङा जोंनि पार्सनेल मेटार नङा बेखौबो जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथिना लानाया मोजां थेवब्लाबो जोंखौ मुं लाना बुंनायनि थाखाय साबायखर बावो आरो साबसिन मोनगौमोन जुदि नोंथांमोननो खाबु होनायनि समाव सिगाङावनो जुदि बे बाथ्राफोरखौ सम थानायावनो सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टजों रायलायनानै बिनि राहा लानायमोनब्ला दिनै जेब्ला सोरखारा गोसो जादों बाहायदों गोसो जादों गारनानै दोनदों बे बिटिआर जि गोरोबथा बे गोरोबथाखौ जोङो मालाबाबो NDFBनि प्रब्लेम सल्भ खालामनो थाखाय खालामनाय सुक्ति होनना जों बुंनो हाया बर' हारिनि मोनथायखौ सुफुंनो थाखाय खालामनाय सुक्ति होनना जों बुंनो हाया बे सुक्तिया जाबाय जास्ट सोरखौबा पलिटिकेलि एकमडेट खालामनो थाखाय खालामनाय मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट एन्ड नाथिं एल्स बेखौ दिनै साफ्रोमबो बर'आ बुजि मोनबाय नङाब्ला जोंनि थाखानाय जिफोर मोनथाय बेफोरखौ दिनै कार्टेल खालामनानै जोंनि आथिं आखाइ खोमा दानख्लाबनायनि हाबाफारि लानाय नङामोन बे सुक्तिनि गेजेरजों नङाब्ला दिनै जेलाव आरो थाबावनाय नङामोन बे सुक्तिनि गेजेरजों बयबो फैगौमोन दिनै मिन्थियागारा बिथां प्रमद बर' CEM बिथांमोनाबो बुंदोंमोन बे सुक्तिनि गेजेरजों गबाय उनाव बुंबाय गगोन खिन्थु दिनै मा जाखो बेनिखाय जों गासैबो सैथोखौ नाजावनानै जोंहा बहा लेप्स जादों बहा गोरोन्थि जादों बेखौ जोङो बुजिलायना लानांगोन सोरबाया गोजौ बिबानाव दङ बेनि थाखाय जोंजों रायलायनो हायि जानाङा जोंजों जिरायनानै बयजोंबो जिरायनानै दा मा सल्युसन खालामनो हायो रायज्लायनो हायो नङाबा खिन्थु बे जोंनि आखाइनिफ्राय बे सान्थिया लासै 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 दोरोदलांगोन आरो BTCनि लास्ट जिथु थार्ड जिथु एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टखौ जिखौ आगोलनि एग्रिमेन्टफोरखौ सान्थि एग्रिमेन्ट होनाखै बेखौसो होनदोंबा बे सान्थि एग्रिमेन्टआनो बयनिख्रुइ असान्थि एग्रिमेन्ट जानायनि लामायाव बेबायदि जाहैगोन बेवहाय आं खावलायो जायफोरनि आखायाव गोहो दङ माबा मोनसे मावनो थाखाय बिथांमोना जाहाथे बेखौ मावनानै थारैनो नंगुबै सान्थिखौ लाबोनो नाजायो